ঘটনাটো এনেকুৱা হৈছে, মই বড়ো ছোৱালী আছিলোঁ, মই বড়ো ছোৱালী আছিলোঁ, মই বড়ো ছোৱালী হৈ মানে নিজৰ বড়ো জাতিখান থৈ মানে মই মুছলিম ল'ৰাৰ লগত মই বিয়া হৈছোঁ। এতিয়া এই মুছলিম ল'ৰাটো মোৰ লগত প্ৰেম কৰাৰ দ্বাৰা কি बर' हिन्जाव साबधान जा लोगोफोर। बर' सिख्लाबाबो, बर' लाइमोनबाबो, गासैबो हाबा जानाय हिन्जावबाबो साबधान जा। मोनसे भिडिअ नोंथांमोना आङो आपडेट हिसाबै होनो थांगासिनो। दा नोंथांमोना भिडिअखौ नायब्लासो बुजि मोनगोन। दा बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नाय। जोंनि बर' हिन्जावफोरा बुजिया सोमजिया हाबा जायो नालाय, मुस्लिम ना बर' बेखौनो सिनायलाया। जोंनि बर' सेंग्राखौ गारनानै बिसोरो मुस्लिमजोंसो हाबा जायो। मुस्लिमफोरा मा खालामो मिथिखायोना? आं दाल' नङा, सिगांनिफ्रायनो सानफ्रोमबो बुंखायो जे मुस्लिम सेंग्राफोरा मोजां मोनलायनायावल' गोदै गोदै, ओमफ्रायो हाबा जायोब्ला, गावनि फेमिलि गथ' गथाय थायोब्ला जायोब्ला मा जायो? बिसोरो बिदिनो 2 इयार्स 3 इयार्सफोर जाबाबो बिथांमोना होना हरो आरोना मुस्लिमफोरा। बर'फोरा बेफोरबायदि नङा, गोबां खम दोङोबाबो खम। नाथाय मुस्लिमफोरा बर'फोरखौ लांनानै बेफोरबायदि जाथायखौ खालामो। हाबाखौ लागोन, लानानै मोजां संसारबो जाया, होखार हरो आरोना। दा थिग बेफोरबायदिनो नैबे बर' सासे हिन्जावा गाब्र'दों। बेयो माने बेखौ ब्लेकमेल हिसाबै खालामदों आरोना। बसुमतारी, सन्जिब बसुमतारी ना मा नाम, नोंथांमोना नायग्रोना ला। माने बै मुस्लिमा बर' होननानै गावखौ सिनायथि लादों, सिनायथि लानानै बै बर' हिन्जावखौ हाबा खालामदों आरोना। नाथाय बे बर' नङा, बे मुस्लिमसो सासे हौवाया। गावनो सन्जिब बसुमतारी होननानै नामखौ चेन्ज खालामफ्लानानै बे हिन्जावखौ 15 इयार्स थगायदोंमोन आरोना। बे 15 इयार्स हाबा जानानैबो बे बांगाल ना बर' सिनाय मोनासै नामा होमबा? बे मुस्लिम ना बर' सिनाय मोनासै बे हिन्जावा? जाम्बि जादोंमोन नामा बेलाय? दा जुलि जानानै गावखौनो पस्थायदों, गावखौनो बुंना लादों। आङो बेफोर जाथायनि बागै नैबे मोनसे आपडेटखौ लाना फैनाय जादों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। दा नायग्रोना ला। आं जेबो बुंनांगौ खोथा गैया। गाज्रि मोननो हागौ नुबाय बायोब्ला। गाज्रि मोननो माने बेफोरबायदिया बिराद रायजाखागोन, निउसावबो बिराद गोसारगासिनो दंखायो दा। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना लादो। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मा कमेन्ट खालामनो गोसो कमेन्ट खालामहर। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो, एसे कमेन्ट फोरमायहरबानो जाबाय आरो ना। कमेन्ट हरनानै दे नायग्रोना ला। কি হৈছে ঘটনাটো কি ক'ব? ঘটনাটো এনেকুৱা হৈছে, মই বড়ো ছোৱালী আছিলোঁ, মই বড়ো ছোৱালী আছিলোঁ, মই বড়ো ছোৱালী হৈ মানে নিজৰ বড়ো জাতিখান থৈ মানে মই মুছলিম ল'ৰাৰ লগত মই বিয়া হৈছোঁ। এতিয়া এই মুছলিম ল'ৰাটো মোৰ লগত প্ৰেম কৰাৰ দ্বাৰা কি মোক এবাৰ কি সঞ্জীৱ বসুমতাৰী কৈ মানে ভাল পাইছিল। ভাল পোৱা পাছত আৰু কি মোক লৈ গ'ল। 2 মাহ পাছত আৰু কি বেৰা বাজনো লৈ গ'ল ৰাখাল ডুবে মছজিদ ঘৰ ওচৰত। এতিয়া মোক আৰু কি মছজিদ ঘৰৰ ইয়াতে মোক সোমোৱা পাছত আৰু কি ঐ কয়, মই চহী মালি হয়, আপুনি আৰু কি ৰিণু বেগমৰ নামৰ আপুনি আৰু কি বিয়া হ'ব লাগিব। মোক কলেমা পঢ়াই, কলেমা পোৱাৰ পাছত মই উপায় নথকা জন্য, উপায় নাপোৱা জন্য মই এতিয়া মুছলিম ৰিণু বেগম হোৱা মোৰ বাধ্য হৈছে। আপনাক জবৰদস্তি কৰা নাছিল? জবৰদস্তি কৰিছে মোক চহী মালিয়ে। কি আচলতে বুজি পোৱা নাই নেকি মানুহজন আচলতে হিন্দু না মুছলিম? মই বুজি পোৱা নাছিল। মই আৰু কি ল'ৰাটো আৰু কি বড়ো কথাও ক'ব জানা আছিল, বড়ো কথা কৈ আছিল। বড়ো কথা কৈ থাকাত মোক আৰু কি কয়, মই সঞ্জীৱ বসুমতাৰী হয়। মই এতিয়া মোৰ লগত ফাৰ্ষ্টত দেখা কৰিল বঙাইগাঁও মায়াপুৰী যে বড়ো বাজাৰ ইয়া তাতে। মই কৈছোঁ, আপোনাকতো মুছলিম ল'ৰা মতো নিচিনা দেখা পায়, আপুনিতো মুছলিম ল'ৰা নহয়। কয় আৰু কি মুছলিম ল'ৰা নহয়তো, মই সঞ্জীৱ বসুমতাৰী হয়। এনেকুৱা কৈ মানে মোৰ লগত বহুত লাইন মাৰিছে। বিয়া পাতাৰ পিছত আৰু কেইবাজনক বিয়া পাতিছে নেকি? মই বিয়া নাহোৱা, মোক বিয়া কৰাৰ পাছত মই 2 বছৰ পাছত আৰু দুটা মাইকী আছে। এইটো মাইকীটো হৈছে মুছলিম মাইকী। আপুনি নাজানে সেইকেইটা বিয়া কৰিছে? নাজানে মই। আপোনাকো কোৱা নাই? মোকো কোৱা নাই। কিমান দিন হৈছে বিয়া? মোক বিয়া কৰা 15 বছৰ হ'ল। মোৰ আৰু কি চাৱা যত ছোট ছোট আছে। মোৰ পাঁচটাই ল'ৰা। এই পাঁচ বাকী ওর আর কি আগের মাইকির দুটাৰ মাইকিটাৰ আঠটা ল'ৰা ছোৱালী আছে, মোৰ পাঁচটা ল'ৰাইয়ে। গতিকে আপুনি এতিয়া দিম মই এজেহাৰ। ক'ত থাকে মানুহজন? এইটো থাকে আৰু কি বঙাইগাঁও হাই স্কুলৰ ওচৰত থাকে। এইটো নতুন মাইকীখন লৈয়া। কি কি নাম আছিল তেখেতৰ? এইটো আৰু কি চহিম আলী। মালি। হয়, অৰিজিনেল নামটো চহিম আলী। অটো মই বুজা নাছিল আগত, এনেকুৱা বুজি লওঁ হয় না মই। বিয়াই নহ'লোঁ কিনা। মোৰ জীৱন লাইফটো মই নষ্ট কৰিলোঁ কিনা। মোৰ দিয়াৰ কিনা আৰু উপায় নাই। মোক সুখ শান্তি লাগে, মোক সুখ শান্তি লাগে। মোৰ থকাৰ সুবিধা মোক লাগে। এতিয়া দৈলিক অশান্তি কৰি আছে, আহিয়া মানে দৈলিক মাৰধাৰ কৰি আছে। ঐ মাইকীৰ কথা লয়া লয়া। সদায় মাৰপিট কৰে আপোনাক? সদায়। এতিয়া মই এইটো আৰু কি শাস্তি চাই মই এতিয়া। কাৰ শাস্তি? চহী মালৰ শাস্তি চাই মই এতিয়া। মানুহজন কৰিছিল আগতে ছোট মতো ঠিকা কাম কৰিছিল। ঠিকা কাম কৰিব বুলি ঐ আৰু কি মাটি জমি কিনিম কয়া মানে 15 লাখ টকা আৰু কি থৈছিল। এই 15 লাখ টকা আৰু কি চৰকেচ ভাঙিয়া মানে পইচা পাতি চব লয়া মানে মাইকী তাতে দিছে, কিৰণ বসুমতাৰী তাতে। এতিয়া কিৰণ বসুমতাৰীক আৰু চহী মালিক মই শাস্তি চাই, শাস্তি মই বিচাৰোঁ। মোক ধমকি চমকি দিয়া মানে মোক বিয়া কৰাইছে। মই আৰু কি নিৰুপায় নাপোৱা জন্য মই আৰু কি কৰিব লগা বাধ্য হৈছে। এতিয়া মোৰ সংসাৰ কৰিয়া খাৱা বাধ্য হৈছে। মোৰ সৰু বাচ্চাৰ পাঁচটা আছে। মোৰ সৰু সৰু বাচ্চাকেইটা মই কি কৰিম, মই খুৱাম? এতিয়া মই এতিয়া কিৰণ বসুমতাৰীৰ কাৰণে চহী মালিক মই শাস্তি চাই। এতিয়া আপুনি ওলা শাস্তি দিব লাগিব, এইটো মই অনুৰোধ জানাই আছোঁ। लोगोफोर, दा नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। मा बुंबावगोन दा आं? जेबो बुंला। नोंथांमोना कमेन्ट खालामना बुं, सोरनि दाय बियो? मुस्लिमनि दाय जोंनि ना बर' हिन्जावनि दाय? नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर। आंथ' बुंखायो, बियो बै जोंनि बर' हिन्जावनिनो दाय आंनि बायदिब्ला। मानो बेलाय सोरखौबा फोथायनानै बेफोरबायदि माबानांगौ? बिनि बा आइडि प्रुफ, आधार कार्ड, माबा कार्ड बेफोरबायदि गैयामोन नामा जे बियो बर' ना मुस्लिम? बेयो माबा सन्जिब बसुमतारी ना मा होनदोंमोन, बेफोर जे बियो थगायजाजादों। 15 यार्स जुलि जानानै गथ' मोनलायलायबाय, अब्लाबो बियो मोनथियाखैनो। 15 यार्सनि उनाव बेखौ आलाय सिलाय खालामनानैसो दा बियो मा बुंदों, मुस्लिम होननानै बुंदों। अब्ला ओरैबायदि थगायजाजादों बर' हिन्जावा, मा बुंगोन दा? दा मुस्लिमफोरखौ बिराद जोंखावजोबो आरोना। जोंनि बर' लाइमोनफोरखौ बेफोरबायदिनो गोबां थगायनानै बहाबा गुवाहाटि, बहाबा दिल्ली, मुम्बाइबो फानहैनाय जों खोनायोनो, खोनाबाय थाखायोबो जोङो। बबेबा बिहारि सेंग्राफोरानो जोंनि बर'फोरखौ खामानि मोनगोन होननानै लाना थाङो, बबेबा फानहैयो माबायो बेफोरबायदि। आरो गोबां जोङो मोनथिदों आरोना, गोबां नुदों जोंनि बर' सेंग्राफोरखौ, माबाखौ, बर' सिख्लाफोरखौ गुवाहाटिफोराव फानो, किडनेप खालामो, बुरखाय बुरखाय लांनानै। दा बेफोरबायदि मुस्लिमखौ ओरैनो जोंनि सिएम हेमन्त बिश्व शर्माया ओरैनो होखारनो नागिराखै, बैफोरबायदिखौ खोनानानै होखारनो नागिरदों। आरो जोंनि जायगायाव फैनानैनो जोंनि बर'फोरखौ दादागिरि खिथिफैयो। अब्ला बिसोरनो हाखौनो होनो नाङा। सोरबा सोरबा बर'फोरा फानो, हा बस्थि फानो, माबा बै मुस्लिमफोरनोसो फानो। बेफोर मुस्लिमफोरनो मानो फाननांगौ जाखो? जोंनि जायगायाव थानानै बेफोरबायदि हारखात खामानि मावफैदों, बेखौथ' मोनथियाखै रावबो। बेनिखायनो सोरबा हा फानोब्ला, सोरबा माबा बस्थि फानोब्ला बर'नोनो फान, मुस्लिमफोरनो फाननो नाङा, बुजिबायना? दा बैफोरनो जानो लुगैयो आरोना आं। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनिनोसै। आङो बांद्राय बुंनो गोसो गैया। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों, कमेन्ट खालामना बुंहर। बे गोरोन्थिया सोरनि, मुस्लिमनि ना बर' हिन्जावनि? कमेन्ट खालामना बुंहर। सानैनिबो गोरोन्थि, सानैखौबो दामगौमोन आं मोननाय मोनबा न। दे, बेनोसै भिडिअआ। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। जायफोरा चेनेलाव गोदान, नोंथांमोना भिडिअखौ नायो, नाथाय साबस्क्राइबखौ मानो खालामाखै? थाबैनो 100K subscribe खालामना होदो, नङा होनब्ला? लेटेस्ट लेटेस्ट आपडेट फैगोन नै भिडिअआव, नै चेनेलाव। नोंथांमोना नायग्रोनानै कमेन्ट खालामबानो जाबाय दै। दे, बाय बाय।